Hello sonafor नै मादैया ओंखाम जानोसैलाय मादैना ओंख्रि गैयालायनो दङ ओंख्रिया ओमफ्राय बुरजा नङा दिनै ओंख्रिया बुरजा नङा सोनाफोर मादैना गुदुंथार दासो मोनदों ओरैबायदि हाखु दाखु ओंख्रिबो संस्लाबनो हाला जेबो दखानाव थांनो हाखु दाखु जाबाय गुदुंथार ओंख्रिया थास' सुजिजों मा होनो अमाजों थास' सुजि अमा नै जि गुदुं फांखा होनानै जाबाय आङो गरमथारना गुदुंथार आयै गुदुंथार दिनै थास' सुजिजों अमाजों फार्स्ट टाइम गोथावथार सुजिया जाजाबायथ' गोथाव जाबाय बायनानै जाबाय थानांसिगोन गोथावथार सनाफोर गोथाव जादों ओंख्रिया जि गुदुंलै जानोनो हाया भाजाबो एवनो हास्लाबासै जेबो हास्लाबासै दिनै ओरैबायदि हाखु दाखुना दा बोरायजों गालांजागोनलै आंहा आरो रबाला आरो गरमथार सनाफोर गोलोमजोब्बाय नै सनाफोर इउटुबनि फैसा मोनबाय आं वाव मा खालामबावनांगौ दानालाय इउटुबनि फैसा मोनबाय मा खालामबावनो मादैया मा बायगोन नङा सनाफोर बे फैसाखौनो आङो बे आंनि दखानखौ एसे साफ साफाय खालामनो थाखायसो आंनि मेहनत खालामनाय फैसासो बियो इउटुबनिबो नङा YBYनिबो नङा सनाफोर मानसिफ्रा सानगोन YBYनिबो फैसा सानगोन खिन्थु बिनिबो नङा आं बेयाव जइनबो जाखायाखै ओमफ्राय इउटुबनिबो नङा जकिंसो सनाफोर बे आंनि मेहनत खालामनानै दोननाय फैसासो बेखौ बख'नानै आङो बे आंनि दखानखौ एसे साजायनो नागिरदों आरो बारा बुरजा नङा सनाफोर एसेल' खोन्थाजाया माने मा होनो बुंथ'ला आङो सनाफोर बेसेबां खोन्थाथ'ला आं सिखाव हाबगोन नङाबा खिथाबा नै लोगोफोर आंहा जिफोरखौ सेस थफ्ला बोनजोब्बाय थफ्ला बोननायखौनो नै सेस बिसोरखौ थफ्ला बोनजोबसिगोन बेहायबो थफ्ला बोनबाय नै गस्लाफोरखौ जमा बोनजोब्बाय दङ हौरैहाय ब्लाउसआ हनै बै ब्लाउसफोरखौबो लांजोबसै माने बैयाव दखानदार सासे लोगो दं बेनावहाय
दोनहैथ'जोबनोसै हरै लांफैलाय फिफाया हरै थां बेखौ हरै दोनहरसै गाबोन फुङाव माखासे रोगानोसै अखा हाबाबो हायाबाबो बानायखानांगोन फांखा लांफाजोबनांसिगोन आंनि नै बेखौबो लांनांसिगोन न'आव दोनहैसै आरो इनभार्टार फिसाखौ लांसै नै सेस बिसोरखौ न'आव लांनानै दोनहैजोबनोसै सनाफोर आंना दखानानो जालानो बायरा जिरा जाजोब्बाय बेखौ मोननैजों मोनसे सोदो दे रामब्र' थफ्ला नै लांदां बुरजा जाजोब्बाय ओमफ्राय नै बे जोमग्राखौ सोआखै माखौ मावबाय थादों बस्था नांगौ होनखाबायना kosto मोनखाबायहाय रामब्र' बोरमा जागोन माला बोरमाजों मा जाफागोन बोरमाजों लोगोसे हा रुटि लोगोफोर जोंहा दखान होनाया माबा होखारजाबाय नै आंहा मा खालामबावनांगौथाय खारनो नागिरबाय आङो दखान होला खारनो नागिरबाय हारसिं जाबाय आं सेस खालामनो मुरि दंजोबो बहा नामा बावनांगौ आयु जायालै खनायाव मेरला दं दख'ना सोनायाव नै मुरि दंलायबावोसो नों जाम्बा जोदोब्बाय सोला दोननायाबो जायगा जाजोबनाय नंबावासोलै ओरै थबस्र' होबासो जागौमोन नामा सनाफोर आंहा दखानानो खारनांबाय नै दखान खारनांबाय मा खालामबावनो सनाफोर गैला दखानानो खारनांबायसो नै दखाना सनाफोर मादैया दखान होनो मोनलानो मा जाबावनांगौ जाखो बिदिसो होनांगौमोन ना उठाव दे थिखोलाय बल दे बरिया लागाव बैयाव मोनसे माबा स्टर दंना बाहाय दोनहैनोसै ओरै एलाइसिनि सिङावहाय एलाइसि सिङाव दोनसै नै सासेयाबो जा गिदिंफोरखौ रोगाबाय भिडिअ बानायग्रा बै एलाइसि सिङाव दोनहैगोन बिसोरो बै आंनि लोगोनि सासे स्टर दं बाहाय दोनहैगोन नै आङो बेखौ देनांहाय रिडाक्सन होनोसै गस्लाफोरखौ जा गस्ला दं ब्लाउस रिडाक्सनाव होनोसै आङो दुर्गा फुजायावहाय सोर रिडाक्सन लांफै आंनाव खमाव हगारगोन आङो
मादैया दिनै सानसे खामानि जोबा दे दखान बोस्रांनायनि सनाफोर आंहा नै सानसे माल बोस्रांनाय माल थिखोनाय गैला गाबोन जासिगोन बे खामानिफोरा दिनै सानसेनो मावनो हाया गाबोन फुङाव दाउला गिसिरबानो औ दोन बग्रासो गाबोन जागोन दे बेफोरखौ दोनदो लांदो बैसोरखौ लांदो गाबोन मावगोन ना आर'नाइ सार'नाइ सनाफोर जि मेंबाय आङो अबस्थायानो गैला नै बिसोरखौ खोनजोबबावनांगौ मादैया सान्थि गैयालै न'आव थाबाबो बाहेरायाव थाबाबो खामानि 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 नै गारियाव थिखोहैबाय बिसोरखौ न'आव लांसै माखासे एसे मोजां मोजांसिनखौ न'आव लांसै बेटारियाव थिखोबाय जिरायला मानसि थांला नै जोंहा बेटारियाव थिखोजोब्बाय मालफोरखौ सनाफोर गोलैलांगोन दे एसे मोजां नायलां सिबाय रामब्र'आबो जि खस्थ' मोनबाय दे न'सिम सोहैदो सिथ्लासिम र' समान समान थांसै दा आरो नों माबानो र' दर मारिनांगौ मानांगौ जोंहाबो र' नै मेरला थाबावबायसो माला नै मेरला थाबावबाय गाबोन आरो बेखौ साथाय खालामबावनो लांदां गुर जाजोब्बाय आंना नै रुमा आरो नैबो दंबावोसो नै बाहायबो दे बोलो हो दोनदो बाहायनो दोन बाहायनो दा साइथिं खालामगोन न' मोनफैबाय जोंहा नै मानसि दुमसि दे लाबोदो सिबायनाय नैबे बिथाङासो जि खस्थ' खालामफाबाय आंना बिबोनाङा दोनलै मालाय बिदाया 300 हरबाय नोंनो न' लांफैद' ओरैबादि अनो ना न'हाय मा सालायबाय थाखो 300 रां हरबाय नै लांदो बेखौनो लांसाबदो सिबाय खस्थ' मोनबाय रोगानाय मानाय लादो बाल मालाबा नांगौबा मोननाय नङाना दे थांदो गुड नाइट